दिनैनि गोदान मोनसे भिडिअआव बयखौबो बरायग्रोनानै लाबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव बिटिसि सरकारा एपिडिसिएलनो 900 बिगानिबो बांसिन हाखौ हगारनानै होनो नागिरनायखौ लानानै बै ओनसोलाव थानाय बर' हारिजों लोगोसेनो गुबुन गुबुन हारिफोरा गोख्रों हेंथा खालामनायखौ नुनो मोन्दों। एपिडिसिएलनो दारिमिन लुनो हा हगारना होनायनि उनाव ट्राइबेल हारिया थारैनो मा मुलाम्फा जागोन बेखौ लानानै अल आसाम ट्राइबेल संघ बिटिआर कअर्डिनेटर कमिटिआ गोख्रों बाथ्रा बुंदों। दिनै बे भिडिअनि गेजेरजों गुवारै सावरायनाय जागोन, बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। भिडिअखौ जागायजेननायनि सिगां बयनिसिमबो गुरैयै खावलायनाय, आंनि चेनेलाव गोदानब्ला सिगाङावनो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोदो जाहाथे आंनि गोदान आपडेटफोरखौ मोननो हायो। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। बिटिसि ओनसोलाव थागिबि हारिफोरा संबिजिरनि मोन्थाइ मोननायनि उनावबो बायदि बायदि रोखोमनि खैफोदजों गोबां मोगा-मोगि जानो गोनां जागासिनो दं। ट्राइबेल माहारिनि हानि रैखाथिया दासिमबो जाफुङाखै आरो मोन्थाइखौ जों दासिमबो मोनफुंजोबनो हायाखै। गुबुन हारिखौथ' बुंनो थांला, जोंनि थागिबि बर' हारियानो दासिमबो हानि मोन्थाइखौ मोनफुंजोबनो हायाखै। आथिखालनि हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय बिटिसि सरकारा गोबां बिगा हाखौ एपिडिसिएलनि मुङाव हगारनो नागिरदों, जायनि जाहोनाव थागिबि हारिफोरा गावसोरनि हानि मोन्थाइखौ खोमानो गोनां जागोन। बे बेलायाव बिटिसि आरो आसाम सरकारा ट्राइबेल बेल एन्ड ब्लक हायाव बायजोनिफ्राय फैनाय नन बनाफाइड सुबुंफोरनो हानि मोन्थाइखौ होनो नाङा। जुदि एपिडिसिएलनो हाखौ हगारथारनो गोनां जायो अब्ला बे दारिमिनाव बिटिसि ओनसोलनि थागिबि सुबुंफोरानो 75% साख्रिनि सुबिदाखौ होनांगोन आरो गुबुन गुबुन जाथिनि सुबुंफोरनो 25% रिजार्भ खालामनानै होनांगौ होननानै अल आसाम ट्राइबेल संघ बिटिआर कअर्डिनेटर कमिटिआ गोख्रों दाबि खालामदों। बेजों लोगोसेनो बे दारिमिनाव बायजोनिफ्राय फैनाय सुबुंफोरनो हानि मोन्थाइ आरो बर्डनि मोन्थाइखौ माब्लाबाबो होनो मोननाय नङा होननानै गोख्रों दाबि खालामबावदों। मख'नो गोनांदि बे एखे खामानिखौनो इउपिपिएल सरकाराबो एपिडिसिएलनो बै समाव हाखौ हगारनानै होनो नागिरदोंमोन, नाथाय बै समाव बेनि थागिबि रायजो राजाफोरा एपिडिसिएलनो हाखौ हगारना होनो मोना होननानै गोख्रों दाबि खालामबोदोंमोन। दा बे एखे खामानिखौनो बिपिएफ सरकारा मावनो थांगासिनो। दा बेनि सायाव थागिबि रायजो राजाफोरा मा बुंनो सानो? बेनि थाखाय एपिडिसिएलनो बै जायगानि थागिबि रायजो राजाफोरा हाखौ हगारना होगोन ना होआ, बेयो मोनसे सोंथि। गुबुन फारसेथिं बै जायगानि मुसलमान हारिनि सुबुंफोरा एपिडिसिएलनो हा हगारना होनायखौ माब्लाबाबो गनायनानै लाया होननानै गोख्रों खुद्रिसारनायखौ नुनो मोन्दों। मुस्लिमफोरा बुंदोंदि बे जायगायाव गोबां बोसोरनिफ्रायनो रायजो जाबोबाय, बारि बागान आबाद बायदि बायदि मावगासिनो दं। दा हरखाबै गुबुन जायगायाव थांनो गोनां जायोब्ला गोबां खहा जागोन होननानै गोख्रों रावजों बुंदों। दा हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदोंदि बै जायगानि सुबुंफोरखौ इभिक्सन खालामनाय जानाय नङा, खालि गुबुन जायगायावल' शिफ्टिं खालामनाय जागोन। नाथाय बेखौ बै जायगानि मानसिफोरा गनायनानै लायाखै। नाथाय दा बुंनो गोनां बाथ्राया बेसो, बिटिसिआव दायो थारैनो इभिक्सन खालामनायनि जोबोद गोनांथार। मानो होननानै बुङोब्ला बिटिसि ओनसोलनि फ्राय 4 लाख बिगा हाखौ ट्राइबेल नङै सुबुंफोरा दखल खालामनानै लादों। बेनिखायनो ट्राइबेल बेल एन्ड ब्लक हाखौ दखल खालामनानै थानाय सुबुंफोरखौ बिटिसि सरकार आरो आसाम सरकारा थाबैनो इभिक्सन खालामनांगौ होननानै आं सानो। नाथाय बेवहाय आसाम सरकारा बिटिसिआव इभिक्सन जायो जाया जेबो अरजाया। मानो होननानै बुङोब्ला आसाम सरकारा बिटिसिआव बर' हारिनि अनगायै गुबुन गुबुन हारिनि मानसिफोरखौ हा फाट्टा होनानै बिटिसिआव सोनानै दोननोसो नाजादों। मानो होननानै बुङोब्ला फैबाय थानाय समाव बिटिसिखौ जेनेरेल खालामनो थांगासिनो। फैबाय थानाय समाव बिटिसि बिसायख'थियाव बिजेपिआ सालायनो खाबु लानायखौ नुहरो। बेनि थाखायनो जोंनि साफ्रोमबो दैदेनगिरिफोरा सांग्रां जानो नांगोन। बेनिखायनो दायो बिटिसि सरकारा आयेन बेरेखायै बिटिसिआव हाबफैनाय आरो थानो लानायफोरखौ होस्रांथारनांगोन आरो बिटिसिनि ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआव नन ट्राइबेल मानसिफोरखौ होस्रांनानै क्लियार खालामथारनांगोन। दा नाथाय बिटिसि सरकारा इभिक्सन खालामनाय जानाय नङा होननानै बुंनाय बाथ्रायासो साननो गोनां। दा बिटिसि सरकारा एपिडिसिएलनो 900 बिगानिबो बांसिन हाखौ हगारनानै होनो नागिरदों। बैयाव आयेन बेरेखायै बिटिसिनि बायजोनिफ्राय हाबफैनाय गोबां सुबुंफोर दं। बैसोरखौ बिटिसिनि सिङावनो गुबुन जायगायाव थानो जायगा होआलासे होस्रांथारनाया मोजां। मानोना बेनो सनानि खाबु होननानै आं सानो। बिटिसिनि थागिबिफोरनोल' गुबुन जायगायाव हा होनानै थागिबि नङै हारिफोरखौ होस्रांथारनाया बिटिसिनि थागिबि रायजो राजाफोरनि थाखाय जोबोद मोजां जागोन। दा जोबथारनायाव आं बे बाथ्राखौनो बुंनो सानगोन, बिटिसि सरकारा दि एपिडिसिएलनो दारिमिन लुनो हा हगारना होनो नागिरदों, बेवहाय बिटिसिनि थागिबि हारिफोर
हारिफोरा जेबो मुलाम्फा जागोन बायदिखौ नुहुरा। मानो होननानै बुङोब्ला थांनाय 2014 मायथाइयाव चिरांनि रौमारियाव बाबा रामदेव पतन्जलि यगपेट ट्रास्टनो 3424 बिगा हाखौ हगारनानै होदोंब्लाबो बिटिसिनि थागिबि हारिफोरा एबा सुबुंफोरा जेबो मुलाम्फा जायाखै। अदेबानि गुबुन गुबुन जायगानि मानसिफोरखौ हाबफैनो थाखायसो जायगा हगारनाय जादों। थिग बिब्दिनो एपिडिसिएलनो हा हगारना होनायाबो गुबुन गुबुन जायगानि मानसिफोरखौ बिटिसिआव हाबफैहोनो थाखायसो जायगा हगारना होनाय जागोन नामा? बेयो मोनसे सोंथि। दा नोंथांमोना बेनि सायावहाय मा सानो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरदो। दिनैनि भिडिअआ एसेनोसै, गोजोन्थों।